जाफैगोन आंनाव केसल' लायो आङो मिथिबाय जेबो नङा केस दंखायोना सोरनि एग्जाम दं बाबानि आंनि फिसालानि बाबा मा खालामदों लेखा फरायदों ना हेल' एभरिवान वेलकाम बेक टु Mandira's ब्लग दिनैहाय मोनसे शुट लानो नागिरदों माने बिबेकनि चेनेलनि थाखाय हलिनि आरो माने कमेडि भिडिअ हलियाव फैगासिनो नै दा शुट लागासिनो जाखांबाय माखासे ओमफ्राय दा आंनिबो दं आरोना फिसानो रल ओमफ्राय दा बेखौनो लाग्रोनो नागिरदों स' लोगोफोर लेट्स स्टार्ट दि भिडिअ केमेरामेन आमला केमेरामेन नै ओमफ्राय ओरै ओंखाम जागासिनो केमेरामेन सासेबाव सुबाय नैबे माबा गें लिडार बियो आरो दंबावोथ' बोरैथाय सुजोब्बायसो खोमा बिनुना औ डाइरेक्ट भिडिअ'सो नुखासिगोनदां बैथिंबो दंबावो सुजोब्बाय बिसोरबो आयौ सुबायना नोङो मोखांखौ ए बिसिना गैला मालाय जोब्बायनो हलिसिमथ' खारखानाय नंलादां हलिसिम थाबा मिथिगौ हलिसिम बिदिनो थाबा मिथिगौ डाइरेक्ट हलियाव बिदिनो बेरायदो आइसक्रिमखौ सिगिदों मा सिगिया हलिफोर नागान आइसक्रिमफोर लाबाना ओमफ्राय होलांदों मोनसे होलांदों ना बेफारिखौबो सिगिदोंमोन ओमफ्राय ना होलांदों मागाव दै लाना थांनो सारदों होननानै मा सोर ओमफ्राय सारदों ए सुट लागासिनो नामा लाथ'वाखै नायदों आरो जायखिया मा लाबोखो एडभान्स हलि स्पेशल अमा बेदरजों बैयाव आदा आदा बे बुस्थुआ मोननैल' मोनबालाय जेरेक्ट लास्ट मोनसेबानो जायो आं बुंदाव लाबोखाबाय मोनसेल' जिजि मा बयल खालामनोसै जिजि गेन्द्रि आयु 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 हाबजायानो थेवबो हाबगोन टेबोल सिङाव खिबुआ मासिबांबा गिदिर जानानै दङ गेन्द्रिद्रिनो बाबा मा खालामदों लेखा नायबाय ना औ नायगासिनो एक्सन बाबा मा खालामदों लेखा नायबाय ना औ नायगासिनो jadi सफैनो नायगासिनो हा बाबा मा खालामनो लेखा नायबाय नों आरो नायगासिनो जागासिनो मोनसे नायानो फोजोबथा बुस्थु बिदि दंना ओरै एसे नायबाय बाबा मा खालामदों लेखा नायबाय ना एसे माने इदि नायनांगौ आरो ओरै बाबा मा खालामदों लेखा नायबाय ना गासिनो दंबा दे समफोरनिफ्रायनो एग्जामस ना मोजाङै फरायदो बेखौ होनखानांगौ एसे गेप लानानै बाबा मा खालामदों बाबा मा खालामदों लेखा फरायबाय ना आं गोरों दे मोजाङै फराय समफोरनिफ्राय एग्जाम जायो सोरनि एग्जाम दं बाबानि आंनि फिसालानि आंनि फिसाला फरायथाराखै खोमा रेडिमेड फिसाला डाइरेक्ट मोनथारो ना फानग्रानि बे लाबोदों गय बुस्थुखौ साम'फोरखौ ना फानग्रानिसो नङालै नै आंनाबो एडभान्स हलि नै जाफेफ्रा जाफे गैया आंनाव केसल' लायो आङो मिथिबाय जेबो नङा केस दंखायोना मा आमला जाफे नोंना जाफेया सोलिगासिनो ना सोलियाखै साफिया माथो सार्भार डाउन जाबाय थायो आंथ' थैबायसो थैनानै उजिफिननानै दा आरो माबा हलिसो गेलेफिनलाय लांबाय बिमा जालाय लांबाय बिमाया जाबाय आङो मादैनिफ्राय
मादैनिफ्राय बिमा जाबाय आङो बे गुसुराव मोजां जायो आंनि बायदि संगोन नामा शेफ बियो एक्टरबो शेफबो गासिबो आथिं गाफुग्रायावसो देदों होनदों जेबो नङा बायगोन शेफबो गासिबो माजों संगोन बेम्बु शुट अमा बेम्बु शुट बोरै अमायालाय बयल जाखाबाय अमा सब रेडि बानलु सामब्राम मा नांगौ सब रेडि बेखौ मा खालामनो नागिरदों टमेट' माबा बिदि टमेट'खौ नुफेरथारामोनलाय आं आंहाबो हलि एडभान्स हलि फुनखाजोब्बाय नै हलियाव गेलेला दिनैनो गेलेखाबाय जोब्बाय अमाजों बेम्बु शुटबो जानोसै हख्लायनोसै नामा मुगबांनिसो नामा आं मुगबांनिखौ जि जानो लुगैयो जि गोथाव मोनखायो बेखौ जाखांनानैसो नायखांनानैसो ओंखाम जायो आं जि गोथाव मोनखायो एखमबा ओंखाम उखैबाथाय मुगबांसो नायबाय थायो आङो दालि नैबे दालि ना अमा बेम्बु शुटजों नों लासैनो कमेडियानसो जालांसिगोन मिथिबाय नोङो कपिल शर्मायावसो सहैसिगोन नोङो मिथिबाय जाजोबसै नोंनिखौनो बिनु शर्मा श'सो जासिगोन बिनु शर्मा श' ओंखारसिगोन मोनसे गोदान कफि उइथ बिनु मामलाय कफि उइथ कारानमोन नामा कफि उइथ कारान कफि उइथ बिनु कपिल शर्मा श' बिनु शर्मालायबाव बिनु शर्मा श' जादो दे बाबुमोन सावरि हाजो बायदि लाखाबाय अमायाबो ओंखामाबो हाजो बायदिखा नै ओमफ्राय जाग्राया आंनि खुगायाव थांजोबसिगोन उदैयाव हाबलांसिगोन बरिया गोथावखा बिनु संनाया होगासिनो जानाया बेया माबाया कुका शेफ दा आं मा खालायगोन मा होनोमोनलाय बेखौ हा मिमिक्रि मा खालायगोन होनदों मिमिक्रि नङा डाबिं आं डाबिंखौ सानोमोन बै इंलिस हिन्दी साउथ इन्डियान तामिलखौ हिन्दीयाव इंलिसाव खालामनायखौ सानोमोन आं मिथियामोन कि डाबिंखौ बिदिखौ होनो होननानै आं सानोमोन कि बैखौसो जा फार्स्टना नोंसिना दिनै शुटिं खालामबाय दिनै डाबिंबो जासिगोन औ जाफे मामोनलाय साफे जाया आंनाव केसल' लायो आङो ओमफ्राय दिनै ना बाबा लेखा फरायदोंना फरायाखै नै बिमायासो फिसालानिफ्राय उन्दैसिन बाबा जाफे जायोना जाया नोंना बाबा बाबा मा खालामदों लेखा फरायदों ना लेखा फरायदों ना जाबाय नोंनाबो खामानिया एडिटिंआ गाबोन खालामलायनोसैलाय गाबोन आंनाथ' जाखाबाय माया बिमा रेडिमेड फिसालामोन नों बिमा सरप्राइज ओमफ्राय बाखि खिनिया सरप्राइज माबायावसो नुगोन हलियाव ना 7 ना 8 7 8 हलियाथ' 7 तारिखआव ना 7 8 6 आवनो होनसै 6 आवनो होगोन दे बिदिब्लालाय नेनानै थाबाय 6 तारिख
6 थारिखसिम भिडिअ'आथ' जोब्बाय गासिबो जाजोब्बाय दा एडिटिंआल' बाखि दंबावोसै ओमफ्राय बे भिडिअ'आ फैगोन 6 मार्च 6 मार्च मालामोनलाय मानडेआवमोन नामा मानडे ना माबामोन 6 बिदिनो स' लोगोफोर नेनानै थादो 6 थारिखसिम गोदान लाफिनलाय Ready? Go! Action! Oh ma. Oh ma. दहायनि इन्ट्र'खौ स' लोगोफोर आं बावबायसो दहायनियानो जाखाबायमोन स' लोगोफोर बे भिडिअ'आ 6 थारिखआव माला होगोन बेखौ आपल'ड 6 तारिख 6 तारिख 6 मार्च माने 6 तारिखआ मानडेफोर जायो खोमा दा मानडे गोलैयो मानडे गोलैयो नेक्स्ट डे हलि नेक्स्ट डेआव हलि बेखायनो हेपि हलि